मैया माने माबानि कर्टनि हियारिं फैदोंमोन डेट। ओमफ्राय बेयाव थांनायावनो माने माबानानै वारेन्ट फैदो होननायाव माबा हमनानै वारेन्टनि माबायाव जामिनदार हमनायाव माने रिजेक्ट जादो होननानै बिदि होननानै लाखिदो आरोना। आरो बे केसआ 2010निनो केस। ओमफ्राय दिनैसिम माबायदि जोबा लाखासिनो बेफोरबायदि बारंबार थांबाय थानांगौ बियो। एमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दा दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्थि सुक्ति जाखो बियो? बेथ' बिटिआर सरकारा बेखौ एकर्ड खालामना लांबाय, एनडिएफबिफोरखौ लाफानानैनो सान्थि सुक्ति खालामदोंमोन। नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिएफबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो? आरो दिनै लिडारफोराल' बिसि फिसाइजों थानानै आराम संसार जागासिनो, ओमफ्राय बिनि बिसोरनि फिसाफोरा दिनै आलाय सिलाय आनि थानि। दिनै सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो, हमना लाङो। दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो? ओमफ्राय बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होनो गियान गैया नामा? गावसोरल' मोजाङै जाबाय थानांगौ नामा? आरो 4 लाख होदो, 4 लाखआ दिनैनि दिनाव मायाव खाथिखो? माबायदि जाखो? माबायदि संसार जानांगौ बिसोरो? जेराव गावसोरनि बेक्तिनि थाखायथ' खस्थ' खालामाखैमोन, बिसोरो बर' हारिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन। खिन्थु दिनै गावसोर बेक्तियाल'सो खस्थ' जागासिनो। सोरबा रायजो राजायाबोथ' बिसोरखौ नायफैयाखै। रायजोनि थाखायनो संग्राम खालामदोंमोन, खिन्थु दिनै बिसोरो गाव हारसिङैसो खस्थ' जागासिनो। आरो माखासे जेलाव दङो, बिसोरबोथ' दा बुहुद बिसोरनि न'खरफोरा हालाय हाफाय जानानै दङ ना। बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होआ नामा? माबायदि जागोन बिदिब्ला? आं बेखौनो खावलायनो सानो जे जों आंनि फिसायाल' नङा, मालाय सोरबा जोंनि जोंफोरबायदि गोबां हिनजाव माहारियानो जेनेबा एनडिएफबिजों हाबा जानाय दङ, बिसोरबोथ' आं बायदि भुगिनानै दङ। बिसोरनि आंनि फिसायनि थाखायल' नङा, गासैबो जाहाथे गासैबो एनडिएफबिफोरा न'खराव थानानै मोजाङै सान्थियै रायजो जानो मोननांगोन। सरकारा बेखौनो नायनांगोन आरो गासैनिबो केसा उइद्र' जाजोबनांगोन। संगथनानो दिनै बायनानै थांबायब्ला बेयो माबायदि मा केसनि थाखाय बिदि माबागोन? आरो हमनायाबो सिगाङो ओरैनो जेनेबा जानला मानला हमखायोमोन, जेराव दाय थाबाबो थायाबाबो जाबसिननानै हमखानाय केस। इफोरो दिनै जोबनानै थांनांगोन। इथ' इमान गिदिर क्रिमिनेल केस नङाना। बो माफोरबायदि जेनेबा जेन सोरखौबा क्रिमिनेल खालामनानै हमना दोननायानोसै। माबायदि मैयानि दिनाव लाखिनो मोनखो? इमान सान्थि सुक्तिनो बेनो माबायदि सान्थि सुक्ति बेलाय? आरो जेनेबा दा बेयो गनानै फैगोन, गाबोन समफोरनो फैगोन, जेनेबा आरो डेट मारिनो थांफिननांगोन। बेफोर थांलाय फैलाय खरस 4 लाख थाखाया बेफोरनि थाखायसो होदोंमोन नामा होमबा? बेयावथ' जेबो सान्थि सुक्ति जायाखै। आंहा बेयाव जेबो गोजोननाय गैया। ओंखायनो सरकारा बेफोरनि सायाव नोजोर होनांगौ आरो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ जे गासैबो एनडिएफबिनि केसफोरा उइद्र' जाजोबनांगौ। जेरै संगथनानो बायनानै थांबायब्ला बेयाव बेफोरबायदि केसनि सोंथि जेबो जानो मोना आरोना आंनि साननायाव। मा मुं? आंनि फिसाइनि मुङा ओरैनो जेनेबा रंजालु मुसाहारि। बेनिफ्राय बियो 31 बेट्सनिमोन नालाय, ओमफ्राय नामा एम रैखाथि आरो।